खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 22 अक्ट'बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल स्टाटारिं एवारनेस डे महरै फालिनाय जायो हायुं गेजेरारि स्टाटारिं सांग्रांथि सानखौ बोसोरफ्रोमबो 22 अक्ट'बराव स्टाटार खालामग्रा सुबुंफोरजों मोगा-मोगि जानांनाय जेंनाफोरनि सायाव सांग्रांथि लाबोनो थाखाय फालिनाय जायो लोगोसे बे सानखौ गिबि खेब 1998 मायथाइयाव ISA इउर'पियान लीग अफ स्टाटारिं एस'सिएशन आरो IFA आ जथायै 22 अक्ट'बरखौ स्टाटारिं सांग्रांथि सान महरै फोसावदोंमोन बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ स्केयार एप्रिसिएशन डे नेशनेल कालार डे आरो स्मार्ट स्कुल डे महरै फालिनाय जायो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों गोजोनथाव खौरां TVS नि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVS नि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVS नि गारिखौ लांफैनो हागोन TVS नि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि फुल टिंकी पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन